दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मावथांखि जायखौ बड'फा गोजोरथि सोलायनाय मावथांखि होननानै बुंदों आरो बेखौ बिथा खालामनानैनो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोसिमनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय आरोबाव नैथि 15 बोसोर बैसोसिमनि हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ रौता हालामनि गेरुवा हायनारि फोथाराव बिथांमोना दिनै जागायजेनदों आरो बेवहाय बिथांमोना आंखौ लेंहरदोंमोन फैनानै मोजां मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाबो जोंनि स्पष्ट बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर' हारिखौ मोनसे गेरेमसा माहारि महरै दाफुंनो नागिरदोंमोन नाथाय बिथाङा अबैथोरायै 1990 मायथाइनि 1 मेआव बिथाङा रुंसारि जालांबाय दा बिथांनि जि आद्रा थानाय जि सिमां बेखौ जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गेलेनायनि गेजेरजोंबो बर' हारिखौ जों नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो सिनायथि होनो थाखाय बे थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों गामि गफायाव थानाय जोंनि जेबो उन्दै उन्दै खुदियाफोर दङ जायफोरा फुटबल गेलेनायखौ बिथांमोना मोजाङै रोंगौ नाथाय बिथांमोना मोनसे मन्च मोना प्लेटफर्म मोनाखै दा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांमोनखौ मोनसे प्लेटफर्म होनानै जोंनि गामि गफायाव थानाय जायफोर उन्दै उन्दै खुदियाफोर दङ जायफोरा फुटबलखौ गेलेनायखौ मोजां मोनो बिथांमोनखौ जों मोनसे प्लेटफर्म होनानै फुटबल गेलेनायनि गेजेरजोंनो गावनि आथिङाव गसंनायजों लोगोसे बर' हारिखौबो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव मोनसे आबुं माहारि महरै गायसननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोसिमनि जि जोलुर बादायलायनाय बेखौ जों होबाय थानानै जादों उदालगुरि जिल्लाया देग्लाय 16 बोसोर जाबाय आरो मिरु हिसाबैबो देग्लाय 2022 मायथाइयाव जोंहा ब्रैथि जागोन आरो जों नुदों जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव गामि गफायाव जायफोर जोंनि उन्दै खुदिया दङ जि मोनसे परिवेश मोनदों बिथांमोना जोलुर बादायलायनायखौ मोनसे प्रफेसन हिसाबै जों लानायखौ जों नुदों आरो बेल' नङा जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो जायफोर स्कुल ड्रप आउट जानाय जोंनि गेजेराव माने लेखा फरा ससेयावनो गारनाया गोबां जादों जोंनि गेजेराव दा बेबायदि जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो जों बेखौ होबथानो हायो नामा बेनि अनगायैबो एन्टि ससियेल एलिमेन्ट जायफोर माने उन्दै उन्दै खुदियाफोरा जौ लोंनाय ड्राग्स जानाय फेग्रा मुवा लानाय बेफोरखौबो जों जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो होबथानो हायो नामा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों सानदों आरो जों नुदों बे थांनाय 4-5 बोसोराव जों नुदों गोबां जोंनि उन्दै उन्दै खुदियाफोरा जायफोरा आन्डार 13 फुटबल गेलेदोंमोन बिथांमोना दिनै गेलेनानै आन्डार 17 सिनियर टिम आसामनि गोबां क्लाबफोराव गेलेनाय सुबिदाखौ मोन्दों आरो बेनि अनगायैबो बिथांमोना डिफेन्स लाइनाव आसाम पुलिस बायदियाव गोबां बिथांमोना साख्रि लानायखौ जों नुदों आरो जों नुदों दुलाराय बर' फरायसा आफादाल' जों नाजाबा जाया ओंखायनो जोंनि जायफोर दिथागिरिफोर दङ समाज सिबियारिफोर दङ बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे सिमां नुदों जों जि नाजादों बेवहाय बयखौबो मदद होनो थाखाय आं दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 14 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय बेनि गेजेरजों गासैखौबो आं खावलायहरबाय।